Board assembling खालामदों कम्पिउटार rem Ziu Jarimin मोनला गाज्रि धर्मनि भिडिअ नायलाबायो बिजनेससो दानि धर्मआ Nih
कम्पिउटार एसेमब्लिं बानायदोंलै नै रेस्ट गैया फुंनिफ्रायनो बानायगासिनो फुरा एख'दों आरो नै मारिदों एख'दों आरो मारिदों लागाव गोदान एसेमब्लिं बानायदों गोदान रायज्लायनो टाइम गैया सोरनाबाफोर कम्पिउटार गोदान नांगौबा लाइभ होगासिनो सोरनाबाफोर गोदान नांगौबा अर्डार हरनो हागोन आंजों कन्टेक्ट खालामनो हागोन माबायदि कम्पिउटार नांगौ motherboard flat back side nih fitting mau suai nih itu pura back ini ya kemarin sudah langsung kemarin selesai time lah ini Kelum baik ya. Akhir malam semua. Board lagay ni siya.
बुरिमा हासिगोन ना मुरसे मुरसे बिनि बिमाया आयंमोनाव खामानि मावो SSD hard disk. SSD hard disk laga si SSD. Ang kira fen. दा बिदि खालामो Betul kira saja kamu fen. Samali. Samali ya Islam itu di bawah kau. माबायो साना दोनब्रा फानजों साना दोन फानजों आलु दरनैसो होबानो जायो जोगोलावरि आलु बुरिया जायो नोंना खुगाया गोथाव मोनबा मालाया गोथाव मोनफायो आरो जानाया साला टिभि जाना हरलां जाजोबनाय Kun menang situ nggak? Nunggu? Hah? Di mana? Menang. Di situ nanggalai. Ini nang sini kami kacau mana? Saya tahu sih. Oi, bunuh kau nak? Bunuh kalau dia YouTube lalu cari guna saya. Alas. फुलांजोबगासिनोखा ओमफ्राय सेनग्रेबो होलांबायमोन नालाय ओमफ्राय सालाय जालाङो आरो आं दाखालि थांबा बेजों मोनोमोन ना दा फैनायाव माबायसो फैबाय आं बुंनांगौ ओमफ्राय बेबो हरै
माबानिफ्राय माबाजों मेटेल जाबजोबमोन ससेया बे सिलागां मोनजासिमानो मेटेलखौ बे सिलागांनिफ्राय ओमफ्राय बरियालासे लामाया सोलायजोबबाय Ile orang doang ngunci, ile. Ini dia bukan karat. Apa ya? Lembaga najeng ni upujujung, upujujung. Kebrisnya tanglai pilai, rung. Hijaunya karampai. Lama bijing nama deh. Kalau be motif bawa bijing karding ni bujuk. Biar tak hidup. Đâu. Bài đi mua gì này chứ mua rằng hari ra thằng ra về kilo thằng đừng sao nào bài mưa nèo một thằng sao ra thấy sung ngầu chứ sao đây say sao bật thằng đừng गेजेराव थांथारासै मोनाबिलियाव थाङासै बेयावनो साराव खेबनै थांदों आरो दैल' ओमफ्राय दसे फैदों बारा गोबाव जाया हराव दसे थाबाय दाख्लैनि बायदिबाथ' सेस थांबाय नानिमोन फैदों मास्टाराव थांफिनबाय माबानि नानि फिल्डनि कारखौ लाना थांबाय बाहानियाव बाइकखौ लाना Korom. Muita. Bayrağı dost. Dostala komplit abi. Kadar 20 ta मोनना total. 20 ta कम्पिउटार बानायनांगौ साधारन नङालै बायदि गरमाव 10 ta कम्प्लिट जाबाय जों 11 ta दा बानायगासिनो 11 ta गरमा थैखागोनसो
खौसो लाङो बायना गुबुन खमस आलु जानानै गैया राहले पासस' थाखा जों टिकेटखौलाय आं नायस्रालै ओमफ्राय पासस' थाखानि मेल्ला ना बेदर मोनजायो फुटबल गेलेनाय नायनो थाखाय सान्दुं गोसायाव पासस' थाखा गारनो आं थैनोबो गारा पासस' सान्दुं गोसायावथ' खम जागोन फुटबल खेला नायग्राफ्रा गोजौआवनो जेबो गैया लांदां अखा हाबाथ' सेसखा साथा हमनानै गावजों गाव होथेलायनाय दावराव जालायनोसै जागोन मैया बेरायद्लाहैदोंमोन आङो लांदां जोबसै माथो गारि लाना फैदों माथो दिनै मनसा गारि लाना फैदों मनस गारि लाबोदों होनदां पावार स्टारिं बानायनो नागिरदोंमोन बानायाखै दाबो मनस होनखाबाय गारिखौलाय साइज मोनो आरामनो गारिखौ डाबल इन्जिन ना साला हाजेमान होग्रा Ada dolan kalian.
बेलासिनि बायदो Kurang kawa pin na. Aरायथा Ke borok जानानै गलि बावनाय दाखालि शुक्रबारावनो दोनलांदों बेलासि दिनै सानसे लासिगोनलै ओमफ्राय मेसिना सानसे लासिगोन 20 थाखाजों मेसिना सान हाबनायजों 20 था खमप्लिट जानाय जासिगोन
एसे खमसि जाबायलै मोजांब्रा खामानि गैयाबा दसे टाइम पास खालामनो जागासिनो दं खामानिया लांदांआवनो फैना थानाय एसे फिसाखौ बहननांसिगोन फैफै जाथारबाय आरो इयाव Sana bir adım şu. Move like that, khai sung.
Up, up, up. Load them up. Thì đâu đi giờ thì đâu xin nó lăng vậy. উফ গরম ওয়ারেস লাগাইनानै लाबोबाय ब्र ঠান্ডা लोंसै दै गुसुआव दोनथ'सैलै खामानि मावनायाव डिस्टार्ब जाबाय